खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 जुलाइ बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा देहायाव बोलो मोनगोन, खामानिनि गोदान खाबु मोनगोन। वृष राशि, सानै हयै रां बाहायनाया मोजां। दिनैनि सानाव गावनि आंगोजों मोजां सम बारहोनो हागोन। मिथुन राशि, जिउआरि राहायाव मोजां सान, मावख'गिरिनि हेफाजाब मोननो हागौ। कर्कट राशि, खामानि मावनायाव जेंना नुजानो हागौ, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सिंह राशि, खामानियाव हाखु दाखु जानायनिफ्राय गोजानाव था, गावनि थिरांथानिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि, समाजारि हाबाफारिया बांगोन, फालांगियारि बिथिङाव धैर्जयै सोलिनांगोन। तुला राशि, बबेबा समाजारि हाबाफारियाव बाहागो मोननो हागौ, नोंथांनि माना बांगोन। वृश्चिक राशि, रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा, खामानिनि बिबाना बांनो हागौ। धनु राशि, आयनि गोदान फुंखा ओंखारगोन, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। मकर राशि, खामानियाव जाफुंसार जागोन, नखरारि जेंनाखौ लानानै लोगोरिजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। कुम्भ राशि, आयनि बारायनाय फैगोन, मावख'आव बिबाना बांनो हागौ। आरो मीन राशि, बायलांनो हमनाय सोमोन्दोआ सोलायनाय फैगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।